मोनसे रां मोनैनि थाखाय नङा माबा मोनसे अनसुंथाइ मोनैनि थाखाय नङा गथ'फोर गोरलैखौ आं दिनै नागारनाया जोंहा दे जाथि हिसाबै थांनानै थालांनांगौ इयुन जेनेरेसनफ्रा आरो जाखिनि बाथ्राफोर दङ बुंनो थाङोबाथ' साफ्रोमबो बर' माहारियानो जाम्बा जाम्बिनो मिन्थिजोब्बाय सोमावसारनि पार्टिया बेथ' गिबियावबो होनबोदोंमोन आं बड'लेण्ड मोनाब्ला आं मालाबाबो आङो माबा जाया EMCM जाया आरो आं मा गावबुराबो लाबावासै बे बाथ्राखौ बुंबोदों नाथाय जों दा मोगा मोगि नुबाय जे दिनै एबसुनि आफादगिरि हिसाबै जुदि सोरबा सानदोंबा बिथांमोननि राजखान्थि गादिखौ सेनो नागिरदों बिथांमोना बुंनो नागिरो पलिटिक्स खालामनो नागिरदों आं दिनैबो रौतानिफ्राय गेवलां फोथारनिफ्राय अपेनलि बुंगोन खुनु दिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं कुनु दिन MLA MP BTC नि चिफ EMCM मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै गावनो गादिनिसो लबि जानानै जोंनि रायजो राजाखौ माखासे गुबुंलेयाव लाबोनायखौ जों नुदों आंनि थाखायनो दा दोखुबिल दोलोखौ नागारनानै हाग्रामा सारनि गोसो खान्दायाव एंगेज जाबाय आरो आंहा फोथायनाय दङ गिबियाव जोंहा जेसेबां हाग्रामा सार सोलिबोनायाव जा मोननांगौ मोन्थाइ मोनबोदोंमोन नाथाय जों दा अफिस टफिस खाराब्लाबो जों मिन्थिनो मोन्दों खोनाबोबायबो नुबायबो माखासे जोंहा मोनखानाय बुस्थुफ्रानो गोमालांनोसो थांगासिनो दं बेखौ जोङो नुगासिनो दं दा बेफोरखौ नुनानै आङो बिदिब्ला जोंनि जाथिया मारैहाय थांनानै थालांगोन बेखौ सिन्था खालामनानै आङो गोसो बेलेगखौ नागारनानै दा हाग्रामा सारनि बिटि खान्दायाव आं जयेन जानाय जाबाय साबायखर मोनसे जांख्रिथाया हारिमुनि फैयो समाज बिथिंनि फैयो थुनलाइनि फैयो दानि जांख्रिथाया जाहैबाय मोनसे राजखान्थिनि जांख्रिथाय आरो बे मोनसे आबुं राजखान्थिनि जांख्रिथायजों बर' हारि आरो जोंनि BTC आव रायजो जानाय बिभिन्न हारि माहारिनि सुबुंफोरखौ जोङो खौसे मोननानै BTC खौ बोरै जोङो गावखुंथाय बेबस्थायाव लाखिनो हायो बे मोनसे आबुं मोनसे राजखान्थिनि जांख्रिथाय दा बिथाङा जोबोद मोजां स्टेटमेन्ट होदों बिथाङा गाव व्यक्तिगत लाबा लाबनि थाखाय दिनै BTF आव जयेन जायाखै बे जोंहा स्पष्ट जाबाय माखासे हारिनि सेन्टिमेन्टआ बिथांनाव हाबदों बेखौ बिथांनि बिबुंथिनि गेजेरजों जोङो रोखायै जाबाय फैबाय थानाय समाव गासिबो जोङो बर' हारि आरो गासैबो हारियानो बे सेन्टिमेन्टजों BTFनि जानानै खामानि मावलांगोन बेखौ मिजिंथिनाय जाबाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्ज बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ RC आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि गंसे हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।